हेलो सोनाफोर गिबियावनो आं नोंथांमोननिसिम अननाय सिबिनायखौ जासिहरलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनाव नोंसोरबो बयबो मोजाङै दं होननानै दे दिनैनि दिनाव बोथोरा बिराद मोजां ना लोगोफोर थान्दा थान्दा जेबो टेनसन गैया संजा मादैया दिनैनि दिनाव मा देखायहरनो हायो देखायलांबाय थानोसै नोंसोरबा बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नायलांबाय थादो दिनैनि दिनाव मा देखायहरनो हायो दसेखिनिखौ मादैजों थाफानानै नायदोलाय दे सोनाफोर नै लोगोफोर जोंहा मानै माथाम मासे लांखाबाय दाउ संनो नागिरदों आलासि जानो नागिरदों आलासि बिहामजोफोर जाय आलासिखौ जाहोनो नागिरदों बिसोरो आंनि बिहामजो जावजालि जायो बिसोर गासिबो प्रेगनेन्सियाव बिसोरखौ जाहोनो नागिरदों आङो सबायजों दाउजों संसै दाउखौ एवनानै लाग्रोनोसै लोगोफोर नै मैथाजों ना फिसाजों संसै नाखौ रुनोसै आरो नै ओरै बिल्डिंबो लुदों नै सबाय दाउ संनो थाव सेरबाय नैबेबो रेजेक दाउआ आरो अमाखौ दासो लायगासिनो दङ नायलांबाय थादो लोगोफोर बिदिबा देखायलांबाय थानोसै दिनैनि दिनाव मा देखायनो हायो मादैया सबायजों दाउजों लोगोफोर नै जोंना मोनबायनो फाइनालि आलासि जाहोनो नागिरनाया नैबे नै मैथाजों नाजों आरो अमा एवबावाखै ना रुबावाखै जोंना नै बिबोनां मुथुआ मैथा ओंख्रि हायगासिनो दङ अमाया रानहैखांजोब्बाय दाउदै नै रायजोफोर दाउदै एवखांबाय नैबे ना रुनाय नैबे अमा एवनाय मोनहैखांबाय रानखांबाय ओंखाम दाउदै ना बिदै राननाय सबायजों दाउजों राननाय नै सबायजों दाउजोंआ हैखांबाय आरो नै दंबावो आलासिफोरखौ जाहोनो नागिरबाय बाहाय जेन्स पार्टि नैबे बिजावजालि न' खाथिनि नैबे आदानि बिहामजो नैबे आयंनि आदानि बिहामजो जादोहाय दिप' सुनजुलि फुंबिलि नोंहाबो जादो सना जादो दे ओरै पार्टिया जाबाय बिखुनजो ओरै बिहामजो पार्टि ओरै बिखुनजो पार्टि नैबे आंनि बाजै नैबे आंनि बाजैनि बिबायजो बिहामजोनि बिमा नैबेबो आंनि बाजै आंनि आयंनि बिहामजो बिसिनिनो बिहामजोखौ जाहैदां बे मादै न' खाथिनि जोंहा थांलाय फैलाय दुगनि सुगनि बेलाय बेखौ मिथिखायो बिखुनजोखौलाय जोंहा बयबो नै दाना उन्दै पार्टिनि जानाय जालायबाय बिहो लेंहरबाय हजों हा माखौ ए दादा फारथ'मोनाव ओंखाम मोनजागोन होननानै ना एखे दे जादो दे जादो लोगो नालाय जानो लुबैयोना बयबो जोंना बोरै जाखो त्रिसायालाय फैद' त्रिसा फैदो आं फिसा हिन्जावआ मा जाखो